रायजो राजा नोंथांमोन We want free admission. free admission. We want free admission. আমার ন্যায় লাগিব। গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম বা BLT লগত যেটো আলোচনা ভাৰত চৰকাৰৰ লগত আলোচনা কৰিবৰ কাৰণে ফাৰ্ষ্ট মেডিটেটৰ হিচাপে ৰল লৈছিল মুনমুন মেডাম যেতিয়া আহিছিল এই গণ্ডটো বন্ধ কৰি দিলে মানে গণ্ডৱানে গিলা যাই বেদি খালি মুনমুনা खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थाराव फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय आं दिनै बाथ्रा शेयार खालामलायनो थाखाय गिबिसिन भिडिअआवहाय नैबे राजिब बसुमतारी दाउला राजा होननानै सिनायनो हायो बियो मा बुंदों नोंथांमोना बिनि भिडिअखौ ससे खोनासंग्रो नैथियावहाय बिपिएफनि सीएमआ मा फोसावदों बेखौबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय थामथियावहाय नैबे मेमोरेन्डाम आयंआ मा फोरमायदों बेखौबो नोंथांमोना खोनासं जोबनायाव फरायसाफ्रा मा खुद्रिसारदों बिनि सायावबो नोंथांमोननो आङो दिन्थिना होनो थांगासिनो दङ बे समाव खोनासंग्रोदो गिबिसिन थारावनो दाउला राजा जायखौ राजिब बसुमतारी होननानै बुङो गोबाव समसिममोन बिथांखौ नुयैया नाथाय बिथाङा मानो नुजायाखैमोन बिनि फिननायखौ नोंथांमोना दिनै खोनासंब्लानो जाबाय बे समाव खोनासं बिथाङा मा बुंदों रायजो राजा नोंथांमोन बे बोसोरसेयाव आंहा बिराद गिदिर माने गोरोन्थि जाबाय भुल जाबाय जेराव आङो बिजों गोसोआनो गैयामोन थानो बिराद रिकुवेस्ट खालामबाय आंखौ खुथाब रिकुवेस्ट खालामबाय जे इलेक्शन खिनिखौ सालायनानै हो होननानै खिन्थु बिराद डिस्टार्ब सालथेया थांनाय आगष्टनि सिगांनिफ्राय नैबे आगष्ट बे बोसोरसेयाव आंहा बिराद लस जाबाय फेसबुकनि रिच एंगेजमेन्ट इउटुबनि वाच टाइम बेनिफ्राय भिउज गासिबो डाउन जाजोब्बाय बे बोसोरसेयाव आंहा बिराद लस उदालगुरि डिस्ट्रिक्ट वुमेन बिपिएफनि मानगोनां मीरा दैमारिजों थानानै बिराद लस जाबाय आंहा बिराद गिदिर सिमां सुजुदोंमोन जेराव आंखौ रिकुवेस्ट खालामथाबनानै ड्राइभार हिसाबै लादोंमोन जिहेतु बिथाङा माने आंबो मिजिं थिदोंमोन जे बिजों थानानै जिउआव आंहा माबा मोनसे ग्र' जागोन साक्सेस जागोन होननानै आंबो सिमां सुजुदोंमोन नाथाय लाथिख' बिराद राजनितिक खालामबाय बिपिएफनो भट हो होननानै ससियेल मिडियानि गेजेरजों बुंबाय मोखांजों मोखां खाथियाव थांनाबो बुंहैबाय नाथाय दिनैनि दिनाव लाथिख' नैबेबायदि बिल्डिं लुबाय आङो नैफोरबायदि नैबे गारि गंसेखौ वुमेन बिपिएफ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट बिथाङा बुंनो हागौ दाउलानो गारि बायना होदों होननानै That's wrong. बे गारि गंसेखौ बायनायाव आं बिथांनिफ्राय 30,000 थाखा एडभान्स लादों लोगोसे आंनि 13,000 फैसा दाजाबनानै नैबे स्कुटिखौ आं किस्तियाव लादों आरो बिथांनो मोनफ्रोमबो मासाव 5,000 आं सुखुदों गारि सालायनाय दरमानि फैसाजों जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन बिराद गिदिर भुल जाबाय आंजों नाथाय नोंथांमोना एबारनिफ्राय रेगुलार भिडिअ मोनबाय थासिगोन बेबायदिसो अब्ला ना रायजो राजा नोंथांमोन मिस्टार दाउला राजा जायखौ जोङो दाउला राजा होननानै मिथिनो मोनो ना बिथाङा गोबां कमेडियान्स भिडिअ बानायोमोन दा बे कमेडियान्स भिडिअ बानायनायखौ ज्राब गारनानै बिथाङा बिपिएफनि सोरबा नीलिमा दैमारि ना बिलिमा दैमारि बिजोंहाय गारि सालायग्रा जाहैदों मिथिबायना दा बिथाङा गारि सालायग्रा जाहैनो मोननाय हिसाबै बिपिएफआ देरहायोब्ला बिथाङाबो आसा दंमोन दे आंबो माखासे खाबु मोनगोन नाथाय थाङै थुङै मा जाखो बिथाङा स्कुटि गंसे बायनो थाखायनो रेन लानानैसो बायलायनाय जोङो खोनानो मोनबाय रायजोफोर अब्ला नायदो बिपिएफनि जायफ्रा सेला बेला थाफाबायनानैहाय बिपिएफखौ सापर्ट खालामनानैहाय इउपिपिएलखौहाय नेवसिगारदों दिनै इउपिपिएलनि समाव जेरैबायदि बै समावहाय थाखा मोनाखै होननानै बुंदों सुबिदा मोनाखै होननानै बुंदों दिनैबो बिपिएफनि समावहाय बे एखे अबस्थायानो रायजोफोर ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन नुगासिनो दङब्रा जोङो नुगासिनो दङ सोरबाया स्करपिअ होगोन होननानै बुंजानानैहाय स्किम होगोन होननानै बुंजानानैहाय लन्थ फन्थ दिन्दांदां ओरैबो थाङा सेरफालाजों सुनानै दोननाय बायदि बानायनानै दोनजादों जाय मोननाया मोनदों बिल्डिं लुदों गारि बायदों हा हु बायदों फिसा फिसौखौहाय गिदिर डक्टर इन्जिनियार फरायनो थाखाय फैसा लुसोमनानै होदों नाथाय जाय गैयैया गैया खुथाब
BPF देरहाहोनो थाखाय सापर्ट खालामग्रा मानसिफ्रासो जिर' जानानै दङ रायजोफोर मिथिबायना दानिया बे समाव खोनासंदो BPF नि CM आ मा फोरमायदों रायजो राजानि सिगाङाव खोनासं रायजोफोर এদিনা BTC গভৰ্ণমেণ্ট আমাৰ আসাম চৰকাৰৰ কেবিনেট মন্ত্ৰীসকলৰ লগত আৰু CM ছাৰ নিজে আছিলে আমাৰ BTC চৰকাৰৰ লগত যেটো ৰিভিউ মিটিং এই ৰিভিউ মিটিঙত এটা মাইনট হৈ গ'ল ডিসিশন হৈ গ'ল যে কোকৰাঝাৰতো জাপান ল্যাঙ্গুয়েজ লার্নিং সেন্টার খোলা হ'ব এটো খুব ভাল ডিসিশন আর জাপান ল্যাঙ্গুয়েজ যদি আমি শিকাব পাৰো আমাৰ BTC অঞ্চলত তেতিয়াহলে জাপান বা চাইনা বা কোৰিয়াৰ বহুত স্কোপ পাব ইয়াৰ পিছত আমি ভাবিছো কোৰিয়ান ল্যাঙ্গুয়েজ আৰু চাইনিজ ল্যাঙ্গুয়েজ এই দুটা ল্যাঙ্গুয়েজ যেটো লার্নিং সেন্টার হেতু আমি আস্তে আস্তে কৰিম बेफोरखौहाय एसेबां इम्पर्टेन्ट होननानै आंथ' साना नोंथांमोनालाय मा सानो रायजोफोर जापाननि भाषा लेंगुवेज ट्रेनिं सेन्टार क'क्राझार सिटियावहाय बानायगोन चाइनानिबो लेंगुवेज ट्रेनिं सेन्टार क'क्राझार सिटियावहाय बानायनाय जागोन कोरियाननि लेंगुवेज ट्रेनिं माने लार्निं सेन्टार क'क्राझार सिटियाव बानायनाय जागोन बेफोरखौ आं एसेबां इम्पर्टेन्ट होननानै साना एक्चुअली बोरैबा बेराफारसेथिं जोङो साननानै नायोब्ला मोजांनिबो खोथा नाथाय बेफोर सेन्टारखौ गायसननायनि सिगां नोंनि हारिनि गोग्लैसोनाय मानसिफोरखौहाय बोखांनानै लाग्रो BPF नि CM मिस्टार महिलारि नों दिनैहाय बर' जातिखौ नायाखैनो अनसुंथाइ होनायाबो माने अनसुंथाइखौथ' बुंखादोंखा टटेलि अनसुंथाइ होथ'नाय जायाखै होननानैहाय नाथाय गावसोरखौ मोजां दिन्थिनो थाखाय साफा सानै फरायसाफोरनोहाय फैसा राननानै होदों नाथाय बियो खुनु बबेबा मोनसे स्किमजों होनाय नङा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन खुनु बेयावहाय हिसाब किताब गैया माब्रै होदों माजों होदों बिनि जेबो बेयावहाय डिटेल्स गैया अनदों हैदों बेल'सो गावसोर मोजां मोनदों गावसोरनि मानसि बेनो अननानै हैदों रिक्वेस्ट खालामनायखाय हैदों बास UPPL नि मानसिया सोरबा बिदोंब्ला बियो मोनाखै बन्सित जादों बेखौ नोंथांमोना नुखादों रायजोफोर मिथिबाय मोजांनि बाथ्रा खुलि ना मा बुङो रेडि जाखादो सोरबा जुदि चाइनायावहाय थांनानै खामानि मावहैनो गोसो जादोंब्ला साख्रि मावहैनो गोसो जादोंब्ला करियायावहाय थांनानै साख्रि मावहैनो गोसो जादोंब्ला करियायावथ' नोंथांमोना करियायावहाय मावनो मोननाय नङा मोनब्लाबो साउथ करियायाव मोनगोन आरो जापान बायदि जायगायावहाय टेक्न'लजिनि सेन्टारावहाय थांनानै इमप्लय जाहैनो गोसो जादोंब्ला रेडि जाखादो अब्ला बर' रायजो राजा इमप्लयिसफोर हाग्रामा महिलारिनि अननायाव जापाननि लार्निं लेंगुवेज लार्निं सेन्टारजोंहाय बाहागो लाफानो थाखाय रेडि जादो ना मा बुङो रायजो राजा नोंथांमोन अब्ला बे समाव फैदो दानिया रायजोफोर नैबे सावगारिखौ नायदो दे दाना बे सावगारिखौ नोंथांमोना खोनाखाबाय थेवबो मेम'रेन्डाम आयंआ मा बुंदों बेखौ नोंथांमोना एसे खोनासंग्रो दे रायजोफोर बेनि उनावसो आङो बुंगोन खोनासं हाग्रामा महिलारिनो मेम'रेन्डाम हैनाय जाबाय आरो जोंहा माने इन्डास्ट्रि EM मुनमुन ब्रह्म मेम'रेन्डाम होनाय जाबाय ओमफ्राय लोगोसे माबानोबो डिसिनोबो होनाय जाबाय ओमफ्राय पलिउसन बर्डनोबो होनाय जाबाय भेटेनारिबो होनाय जाबाय आरो डिसिजोंथ' जों मोजां रायलायनाय जाबाय गोबां मोजांनो दा मुनमुन ब्रह्मथ' आं पार्सनेलि आरोबाव वाट्सएपआव मैं निजे पार्सनेलि मुनमुन ब्रह्म वाट्सएपआव लिखि मेम'रेन्डामखौ फथाय दिसुं फथाय फायसे फुवा नाय दा बिसोरो मेम'रेन्डाम मोनबायब्ला मानो दिनैसिमबो खोनासंदिया बिसोरो जोंनि कमप्लेनखौ मोनबायब्ला रायजो राजानि बे प्रब्लेमखौ मोनबायब्ला मिथिबायब्ला दिनै बिसोरो मानो एसेबो गुरुत्व होदिया बाथ्रा बे जाबाय जोंनिया मेम'रेन्डाम आयं मानि थाखायथो आङो मेम'रेन्डाम दोनदों सिगांनिफ्रायनो बिथाङा माबा मोनसे जायोब्लानो मेम'रेन्डाम होयो माबा मोनसे जायोब्लानो केस मेम'रेन्डाम होयो नाथाय मोनसेबो फिथाइ थायाखै दिनैसिमबो मोनसेबो फिथाइ थायाखै थांनाय जानुवारि ना फेब्रुवारिनिफ्रायनो आङो नुनो मोनदों बे दाउ फार्मखौहाय बन्द खालामनो नागिरनाय दिनैसिमबो जेबो दायथ' लाजायाखै
बै समावहाय UPPL नि समावहाय बे दावफाराम बन्द खालामनो नागिरनायावहाय मा होनो सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि आबौबो दङमोन, प्रमेला रानि मेडामबो दङमोन आबै, आरो बेजों लोगोसे अनजालि दैमारि मेडामबो दङमोन बेयावहाय, लोगोसे मार्कुस नार्जारिबो दङमोन, बनसननि बनजित मन्जिलमोनबो दङमोन, मालती रानिबो दङमोन, ओमफ्राय मा होनो अमर सिंह ब्रह्म आरो लोगोसे मार्कुस नार्जारि, हा गासैबो बे मेम'रेन्डाम आयगजोंनो ज' जानानै बे दावफारामखौहाय बन्द खालामदोंमोन, नाथाय हायाखै, दिनैसिमबो हायाखै। रायजोफोर खोनानो मोनदों जनता कलेजाव थांग्रा फरायसाफोरखौबो लाफानानैहाय बेयाव नोंथांमोना नुखादोंना, बिथांमोननि थाखाय जोबोद उसुबिदा जाबाय, मोनामबाय। BPF नि CM सोरबा दैदेनगिरि लिडार फैयोब्ला मुलि होनानै मोनामनायखौ गोजान खालामो। BPF नि मावथिफ्रा फैनानै बेयाव साहा लोंलायनानै थाङो होननानै बुंदों, नाथाय बेराफारसेथिं मिस्टार मेम'रेन्डामा होख्रावगासिनो दङ। हासिब लानायखौ बाथ्रा बुंनानै पुलिसफोरखौ सिगिरलायनायनि सल' बाथा खोन्थालायलांगासिनो दङ मिस्टार मेम'रेन्डाम आयंआ, नाथाय रावबो एक्सन लायाखै। होख्रावबाय था, BPF सो मेम'रेन्डाम आयं, नोंसिनिनोखा BPF आ, आङो मानो नोंखौहाय सिदा बुंखायो, BPF आ नोंसिनिनोखा, नोंनो BPF खौहाय लाबोखादोंखा, बेनिखायनो होख्रावबाय था, मोनसे फिथाइ थाया नोंनि बुंनाया, आं बेखौहाय सानखादों रायजोफोर, मिथिबाय। लोगोसे नोंथांमोना गाहायाव नुबावदों दा गोदान भिडिअ ना, नैबे गोदान भिडिअआबो जाहैबाय फुंखा बसुमतारिखौ गावथारनायनि न्याय बिदों, दिनैसिमबो न्याय होजायाखै। नाथाय थांनाय 2019आवहाय रकिबुल हुसेन जाय बांगाल मुस्लिम, बेखौ गावथारनायावहाय हाग्रामा महिलारिया अनसुंथाइ होदों, साख्रिनि बेबस्था खालामना होदों, नाथाय बे गावनि हारि बर' गावथारजानायनि सायावहाय, बुथार जानायनि सायाव हाग्रामा महिलारिया मानो सिरि थाखो, मानो फंसेबो खुगा बेखेवाखै? रायजोफोर गावनिया हाग्रानिया गावनि, बे थिंकिंआ दङ हाग्रामा महिलारिनाव, मिथिबाय। नोंसोरो खुद्रिसारबाय था, बेसेबां हायो खुद्रिसारबाय था, जोंबो नायलांबाय थागोन ना। दा नैबे समाव आङो जोबनायाव रायजोफोर फरायसाफ्राबो खुद्रिसारगासिनो दङ, मोनसेनि उनाव मोनसे जेंनाया सोमजिगासिनो बर'फोरनि थाखाय। दा फरायसाफ्रा फ्रि एडमिसन लानो थाखाय खुद्रिसारगासिनो दङ, बेराफारसेथिं जनता कलेजनि दाउखि मोनामजानानैहाय खुद्रिसारदों, बेराफारसेथिं फ्रि एडमिसन लानो थाखाय खुद्रिसारनायानो जोबनो गैला बर'फोरनि जायगायावहाय, रायजोफोर। नाथाय बेराफारसेथिं BPF नि सेला बेलाफ्रा खुसि मोनदों, मिथिबाय। BPF नि सेला बेलाफ्रा गावसिनि उदै फिसिनायावहाय बेस्थ' जानानै दङ, बेफोरबायदि खुद्रिसारनायाव थाफानो सम गैया रायजोफोर, मिथिबाय दा। बेनो जाहैबाय BPF सरखार। नायलांनोसै जोबजासे, BPF आ थांनानै थाजासे माबायदि बर' जाथिखौहाय लिड खालामो ना मा बुङो रायजोफोर। गोजोनथोंसै, दिनैनि भिडिअआबो बेसेखिनियानोमोन। जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय, बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।